तो माबोरै मा हाल-साल दिनैनि भिडिअ जाबाय बर' रायजो राजाफोरजों खुंजानाय खेला बे खेलायाव नोंसोर बाहागो लानो हागोन बे खेलायाव देरहानो हायोबा सना प्लेटसे होगोन खोनानो मोनदों तो बे खेलायाव बाहागो लानो थाखाय हौवा हिन्जाव सानैनि गेजेराव जोबोद गोरोबलायनाय थानांगोन अब्लासो बे खेलायाव बाहागो लानो हागोन आरो बेफोरबायदि नङादि हिन्जावा 120 किल' हौवाया 40 किल' बेफोरबायदि बा हौवानि सायाव जोबोद भारी गोलैगोन हौवाया खिगुना लानोबो हागौ आरो बेफोरबायदि नङादि हौवायाल' खिगुना लानो हागौ बेजों हिन्जावाबो हासुगुनाबो लानो हागौ मानोना नोंसोर खेलानि सेम्पोलखौ एसेबां नायनाला अब्लानो बुजिगोन बे खेलाया बबे रायजो बबे जिल्ला बबे गामियाव जादों बेखौथ' आं मिथिया बेवहाय नुनाय गासै भिडिअ बाथ्रा बेफोरखौ उरा बातरि हिसाबै लाबानो जाबाय दा नोंसोर गावबा गावनि गन्थं एल'नायखौ बन्द खालाम बिदिब्ला फैयो आरो बारा हाराबे खालामगासिनो जागायनोसै दा नोंथांमोना नुनो मोनगासिनो गेलेग्रा फोथाराव जोबोर होंगो दोंगो मानसि जादों खेलाखौ नायनो थाखाय खेलाया दसे उनाव जागासिनो खेला थारैनो जागायहरबाय राखेबाथाय गावनि खायमा हिन्जावखौ बावना लाना फैगासिनो सहैबाय सहैथारबाय आरो खायमा हिन्जावा राखेबाथाखौ गयदखौ फसंना दोन जौनाव बुद्रुना लाबोगासिनो राखेबाथाखौ जोबोर खुसि जानाय बायदि नुदों अराय दाबारि बायदि आखाइ जाग्रोदों राखेबाथाया सहैसिगोन आरोबाव खेबसेबाव राखेबाथाया खायमा हिन्जाव फाब्लियाव बानखौ लाना फैगासिनो नोंथांमोना नुनो मोनगासिनो सहैसिगोन होलांबाय सहैबाय गमामायैनो बे खेला जोबनानै थांबाय राखेबादा आरो खायमा बाजिनो प्लेट सनाखौ गथायनाय जासिगोन जोबनायाव राखेबादा फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों बे खेलानि बागै खुलुमबाय आं बे खेलायाव देरहानो हानानै जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोना बे खेलायाव बाहागो लाफैनो हागोन गावबा गाव हिन्जाव गैयाबा मालायनि हिन्जावखौ भारा लानानैबाबो गेलेफैनो हागोन आरो हिन्जावफोराबो गावबा गाव हौवा गैयाबा मालायनि हौवाखौ भारा लानानै बाहागो लाफैनो हागोन गोजोन्थों बिदिब्ला दिनैनि थाखाय बे खेलायाव फोजों जाबाय बे गोजा कापखौ बुद्रुना लाना खारो बामखांना लाना खारो बेफोरखौ जेबो मिथिया बास क्लिक जानांगोन